बुहुमनां आइजो सान बे आइजो सानखौ लोब्बा लानानै जोंहा मोनसे प्रग्राम लानाय जादों। गिबियावनो आङो बुहुमनि साफ्रोम आइजोनिसिम साबायखर बावग्रोदों दे जोंहा दिनै उदांस्रि मोनसे बेखौ 8 मार्चखौ मोनसे जोंनि उदांस्रि हिसाबै फोसावनाय जादों बे डेटखौ। दा बेयाव आं साफ्रोमनोबो बुहुमनि आइजोफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिबाय। आरो दिनै जोंहा कलायगावनि सिङाव थानाय प्रगति मन्चआव जे जोंहा मोनसे हाबाफारि लादों इउपिपिएल आइजो गांखंआ जे बुहुमनां आइजो सान बा इन्टारनेशनेल वमेन डे बेखौ जोङो सेलेब्रेट हिसाबै जोङो दिनै खुंफुंदों। बेयाव जोंहा खुंफुंना हाबाय जोङो जे बेयाव जों मोनसे थांखि लादों। आं बेखौ दिनै आङो इउपिपिएल दोलोनि आइजो गांखं हिसाबै आं मोनसे फोसावनो नागिरदों जे जोङो इउपिपिएल राजनितिक हान्जानि आइजो हिसाबैब्लाबो जों मोनसे थांखि लादों सेन्ट्रेलाव। बेनो जाहैबाय जोङो जोंनि गथ' गथायफोरा जानाय सोबनाय फेनाय बेसाद बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेखौ जोङो इउपिपिएल दोलोनि आइजो गांखं हिसाबै जोङो गोख्रोङै माने बिनि सायाव खामानि मावगोन। गोख्रोङै खामानि मावनो होननानै जोङो थांखि लादों जे जोङो बेखौ होबथानांगौ। जों बिमाया होबथायाबा सोर होबथागोन? बेखायनो जों बिमायानो होबथानो थाखाय बेखौ जोङो दिनैनो थांखि लाबाय जे इन्टारनेशनेल वमेन डेआव जे जोंहा गिदिरथार मोनसे थांखि लानांगौ हिसाबै जोङो बेखौ थांखि लादों। আজি আন্তৰ্জাতিক নাৰী দিৱস বিশ্বৰ সকলোতে এই দিৱসটো পালন কৰা হয়। 1911 চনত আচলতে মহিলা দিৱস হিচাপে মানে স্বীকৃতিপ্ৰাপ্ত হয় আৰু তেতিয়াৰে পৰা এই মহিলা দিৱসটো গোটেই সমগ্ৰ বিশ্বতে 8 মাৰ্চৰ দিনটোত পালন কৰা হয়। যিহেতু আমাৰ মহিলাসকলে সকলো ফালৰ পৰা ঘৰখন ধৰাৰ পৰা ৰাজনীতিৰ ক্ষেত্ৰখনত খেতি পথাৰত সব ক্ষেত্ৰতে মহিলাই আগধৰা দেখা যায়, কিন্তু তেওঁলোকক সদায় মানে সাইলেন্টলি সববিলাক বস্তু গ্ৰহণ কৰে, কিন্তু মানে কোনো দিনে প্ৰতিবাদ কৰা নাছিল। আৰু সেইকাৰণে এটা দিন স্পেচিয়েলি এটা দিন বছৰত 8 মাৰ্চৰ দিনটোক ধাৰ্য কৰা হয়। আৰু সেই দিনটোত মহিলাবিলাকে নিজক প্ৰতিষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে, নিজক প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে, স্বাৱলম্বী হ'বৰ কাৰণে উদগনিমূলক কিছুমান পুৰস্কাৰ দিয়া হয় বা তেওঁলোকৰ সাহসক মানে পৰিচয় দিয়া হয়। গতিকে এই নাৰী দিৱসৰ দিনটোৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ সকলো নাৰী জাতিয়ে যাতে নিজৰ নিজৰ ভৰিত থিয় হৈ গোটেই নিজৰ ঘৰখনৰ লগতে নিজৰ সমাজখনক যাতে আগবঢ়াই লৈ যাব পাৰে, এগৰাকী নাৰীয়ে যাতে আন এগৰাকী নাৰীৰ হাতত ধৰি আগুৱাই লৈ যাব পাৰে, তাৰ বাবে মোৰ আহ্বান থাকিল। ধন্যবাদ। दिनैनि दिनाव बहुत मोजां मोनदों आं, मानोना आं बहुत दिननिफ्रायनो माने कालाइगांआवहा माने बे इन्टारनेशनेल वमेन डेखौ फाथिगोन होननानै आं आसा खालामदोंमोन। दिनै आं साक्सेस जानो हादों, मानोना आं दिनै दिनै 8 मार्च बे आरसिनिनो आं प्रेसिडेन्ट। गतिके आं दिनै दिन रात माने हाबा मावनानै आं दिनै साक्सेस जानो हानायनि थाखाय आं गावनो गोजोननाय मोनदों। मानोना इयुथ पेरेन्टआबो जाबायदि जोंखौ माने हेल्प खालामबाय आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि कर्मकर्ताफोरा जिबायदि जोंखौ दोलो दोलो फैनानै हेल्प खालामबाय, बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर हरबाय।